खुलुमबाय आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो दिनैहाय निफ्राय जोङो जुक्तिमाव फैदों जुनायावहाय बालापारा होननाय जायगायाव निफ्राय जोङो फैयै फैनानै जोङो दासान्दि प्रग्रामखौ सोलिगासिनो दङ मोजाङैनो जादों गाज्रि नङा बिराद मोजां आरो बेजों लोगोसे राइड खालामग्राफोरनि हेंगाखौ आं देखायगासिनो दङ नै ओरैहाय लारि लारि गोजा नै नायदो नै बरियानो नै इनिफ्राय बाइकआबो नै ओरैहाय दंजोबो नै इनिफ्राय आदा फैलावबो दङ नै ओरैहाय माबा माबि खालामदोंदां नै गासिनबो ग्रेन्ड गोजा नै माने गारिया खुलुमबाय आदा आंनि जय नार्जारि इउटुब चेनेलावहाय इनिफ्राय खबर सबर एकदम सोलिगासिनो दं ने इनिफ्राय जेरावबो थाङाखिसै दिनै निफ्राय लोगोफ्रा मा थांजोबखो नोंलाय सोरबा दुगैदों सोरबाबो दं सोरबाबो थांबाय लाजेरावबो थांथ'ले ने दायो ने ओरैनो थाथ'नायसै इयावनो रेस्ट लानायसै ने औ दे होनब्लालाय ओरै बेरायनि दसे औ गामियाव नायदो गासिन हिमालया गोजा नै एटेचल'खा नै दङ नै इयावहाय ज' दङ हनै हौवाफोरनि हिसाब खालामग्रा इया बे प्रग्रामा बेयावनो सोलिगासिनो दङ नै 69 एनुवेल युथ कनफारेन्सनि इयावहाय दंफैयो नै दंलायो आंजों दङ जाहैबाय आदा देरहासार इनिफ्राय सुरास्तन बेनजित जों साब्रैजों थांगोन आरोखि ना ओरै थांगासिनो दङ बेहायनो नै गोदान मावगासिनो दङ पार्किं मा गोदान बाव थांगासिनो दं जों ज'नो लोगोफोर जोङो नै बालापारा होननाय गामियावहाय जनाय बालापारायावहाय गामि बेरायगासिनो दं थाबायनानै ओरैबायदि मोजां मोनदों मानो होनब्ला जायगाफ्रा ओरैनो गोरान बेनिफ्राय हा मोदोम गोजा अन्थाइ गैया 100आव इदिनो 10%ल' अन्थाइ थानो हागौ इयावहाय माने अन्थाइ होनायखौ नुखाया आरोखि ना ओरैबायदि मोजां हा मोदोम गोजा इनिफ्राय बिफां लाइफाङाबो नै बिराद मोजां बेनिफ्राय नै लामाया दासो गोदान मावगासिनो दं बेनिफ्राय लोगोफोर दङ नै बेहाय लोगोफोर दं बेनिफ्राय ओरैहाय न' दङ बेयो जाहैबाय गोदोनि न' होननांगौ ना मा होननांगौ जों जेरैहाय गामियावहाय थुरिनि न' जायो बिसिनिबो मोनसे बिलाइजों नै बेखौ मा होनोमोनथाय आं मिन्थियो होनब्लाबो नामाखौ मिन्थिया आरोखि ना बेबायदि न' आरोखि ना नै बिलाइसो जाहैदों नै बियो नै थख' बिलाइ ओजै दं बेनो ये धेमाजि गोलैयो ना जनाय गोलैयो बाबु जनाय बालाबारि ने 2 नम्बर आच्छा मा नाम बाबु नोंनिया ए बाबुनिलाय निफ्राय स्कुल फरायोना फराया फरायो इंलिस ना बर' इंलिसाव बेनिफ्राय नोंलाय बर' आच्छा बरिया आंनि इउटुब चेनेला जाहैबाय जय नार्जारि बेनिफ्राय फेसबुक पेजावहाय जुवेल नार्जारि सुरास्तन ब्लग मोननैयावबो सुरास्तन ब्लग SU बर'फोर गोबां दं नामा ना मा हारि दङ इयावहाय गासिबो बर' गोजा दस्रा जाथि गैया आसामिस असमिया दङ ने बेनिफ्राय नोंसिनिफ्राय इनिफ्राय धेमाजिया बेसे गोजान जाबावो मिन्थिया ने दे फै हेल' लोगोफोर जोङो दायो फैनानै सासे आदैखौ लोगो मोनफैदों बेयावहाय नै बेयाव बेदर दङ बेनिफ्राय आदैनियाव दखान मा दं आरोखि ना नै सामब्राम आलु दङ बेनिफ्राय आदै खबर सबर मारै जों दिनैहाय नोंसोर गामियाव फार्स्ट टाइम फैनाय जाबाय आरोखि ना जनाय होनो ना माने जनाय धेमाजि डिस्ट्रिक्ट होनदों ना माने मारै मोनखो जों गामियाव फैनानै जोंथ' नोंसोर गामियाव फैनो बिराद मोजां मोनदों माने ओरैबायदि मोजां मोनखाबाय जों फैफेराखैमोन नालाय जों बङाइगाव चिरांनि आरोखि ना चिरांनिफ्राय फैदों बेनिफ्राय आदैनि दखानाव बेफोरो दामा माबायदिथो लाफाफ्रा लाफाया 20 थाखा मुथा औ बेनिफ्राय टमेट'आ बेयो 60 थाखा केजि 60 थाखा ने होनब्लालाय कबिया 20 थाखा पिस आच्छा आलुफ्रालाय आलुआ 20 थाखा 20 थाखा ने बेनिफ्राय बेयावहाय नोंसोरो संसार जानाया बेसे गोबाव जाखोमोन आदै आं 30 बोसोर जाबाय 30 बोसोर जाबाय ने बेनिफ्राय बेयाव बर'फोरल' ना आरो दस्रा हारिबो दङ ओरैना हारसा गामि जाबाय ओरैना बर' गामि लगाय गथाय दं आरो आच्छा होनब्लालाय गोबाव सम जाबाय ने बेयाव संसार जानाय आदाया
सिगांलाय बबे जायगायावथो मादे नोंनिया न'आ आंना जेनोमा देखाफामावलै बेनिफ्राय उनावहाय बेयाव फैनानै 30 बोसोर जाफैबाय ने 30 बोसोर बेनिफ्राय ओरैहाय बारलाङोब्ला माथो मोनहैबावगोन ओरै थांबाथाय बिदिनो बर' गामि मोनलांनानै आर्मि केम्प मोनहैगोन अ आर्मि केम्प बर्डार जाहैबाय नामा इयो बर्डार जाहैबाय ने आच्छा बेनिफ्राय बे लामाया गोदान बानायगासिनो नामा ने गोदान बबेयाव सहैगोन इयो आदै बियो एकदम ओरै थांनानै राजाखानाखै ओंखारहैगोन माने आच्छा इयो धेमाजि बालाफारां गोलैयो नामा ने इयो जोंना नैबे सान्थिफुर होनो हारसा गामिनि सान्थिफुर औ ओरै दालांनि इपारावबा बालाबारि ने आच्छा जों इयाव थागोन जाहैबाय बारा गोबाव थानाय नंला जोङो देवबारावनो जोबगोन नालाय देवबाराव जोबनानै थांसिगोन आरोखि औ बेनिफ्राय मैया समफोर जों ओरैहाय बेरायलाबायहैबाय अरुणाचलावहाय फैदो जेला बेरायखाना औ बेरायखानांगौ औ मालाबाफोर जोंनि चिराङाव थांफेरबाय आदैया आं माबासिमल' गरायसरसिमल' थांफ्रामबाय आच्छा दे होमबा आदै नोंखौ लोगो मोननानै हामबायसै गोजोननाय थाबाय दे दे मोनना बर' मा नाम नानि ओनसोलि बेनिफ्राय नानिनिलाय बेनिफ्राय मा क्लासाव फरायो नोंसोर नों 6 नों 7 ने गामिया माथो गामि नोंसिनालाय बालाबारि बेनो ने आच्छा बाबा मामि दंजोबो ने इंलिस ना बर' फरायो नोंसोरो बर' ने नों इंलिस मा नाम बाबु नोंना वाव गावबाय हाथाया नायनि मोजां होनलाय आयो मारैथो गावा गेलेनायाव बायदों बिदिसो ने दे थेंक इउ दे लोगोफोर जोङो दायो युथ केम्पआव दंफैयो नालाय आरो बेजों लोगोसे जोङो फंबायखौ सैथौवारिखौ लोगो मोनबावबाय जोङो बिराद मोजां मोनदों युथ केम्पआव एखेनो बेनिफ्राय नोंथाङा माबायदि मोनदों दिनैहाय ज' लोगो मोनलायनानै गोबावजों माने जमा लोगो मोनदों नालायथो लोगोफोर माने गोसोखौ मोजां मोनदों आरो दा माने इयाव जोंबो जमा फैनाय हिसाबै माने लैहोर फैनानै जेनेबा जोङो जमा लोगो मोनलायबाय नालाय एसे गोजोननाय मोनदों दा ओमफ्राय बेलासिनि एसे माने बारहावा जानायजों लोगोसे एसे रिल्सबो खालामनाय जाबाय आरो बाखिखिनि आदामोनबो दंबावो नै आदामोनखौ नोंसोरो नायलांबानो जाबाय एसे खिथाहरदो नै आदामोना आदा देरहासार बेनिफ्राय सुरजतन बिनजित दं आरोखि ना रिल्स बानायदों बेनिफ्राय जोंनि फंबायनि गामिया महाथो जोंनि गामिया जाहैबाय दिखियाजुलि गामिया गोरोबथा होनना बुङो आरो गोरोबथा आच्छा ओमफ्राय माने आंबो आदाखौ मोगथाङाव माने लोगो मोननानै गोजोननाय मोनसिनदों आरो थेंक इउ स' माच आदाखौबो आङो नुनानै नुबाय थाखायो अनलाइनावहाय अब्लाबो दिनै माने रियेलाव नुबाय बेनिखायनो माने रासिन माने गोजोननाय मोनसिनदों आरो लोगोफोर बेनिफ्राय बे फंबायनि चेनेला मा नाम होनदोंमोन फंबाय आंनि फेसबुकआव मोनसे चेनेल दङ सैथौवारि होननाय नोंथांमोना फेसबुकखौ थांनानै फल' खालामनानै लाबानो जाबाय आरो ना भिडिअफोरखौ आंबो होबाय थाखायो थ' नोंथांमोना नायहैबानो जाबाय आरो ना दे जों गावजों गावनो बेबायदिनो बर'जों बर' अनसायलायबाय थानांगौ अनलायनांगौ बेनिखायनो बयबो नुबायब्ला नायदोंब्ला सैथौवारियावहाय थांनानै नायदो बेनिफ्राय फल' खालामदो बेनिफ्राय शेयार खालामना हो हागौमानि सापर्ट खालामलायदो आरोखि ना माथो होनो फंबाय नंगौ गावजों गाव सापर्ट होनाया जेबो नङा मोजांनि थाखायसो माने सानसे समाव जोंबो सासे मानसि जानानै जौगायोब्ला मोजां जोंबो जौगानायजों लोगोसे सासे मानसिखौ मदद होनो हायोब्ला मोजां आरोखि ना बिनि थाखायनो बयनिसिमबो खावलायनाय थाहरबाय आरोखि अब्ला बाय